जोंहा इउपिपिएल पार्टिनिमोन दा जोंनि पार्टियाव जोबनानै खालामबाय साबायखर थाबाय बिथाङाबो इउपिपिएल पार्टिनिमोन दा जोंजों लोगो लाफैबाय बिनि उनावनो जोंहा अनिल बसुमतारी जाहाथे निउज बिपिएफनि जाना मावथारखासिगोन जोङो बरायनानै लाफैनाय जाबाय रिनय नार्जारी बिथांखौबो जोंनि पार्टियाव जोङो बरायनानै लानाय जाबाय बिथाङा बलमजरानिफ्राय जिल्ला कमिटि बिथांखौबो आजावना लाबाय बेनि उनाव जोंहा माजों दिनै आसलते जमदुवार ब्लक आरो सराइबिल ब्लक ज' लोगो नांनानै पिकनिक जानाय प्रग्राम बेवहाय खालामदों बेवहाय आंखौबो लिंहरदों आरो आङो बिथांमोनजों एखेलगे बे पिकनिकआव नुजाफानो हानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा 10-20 जनसो इउपिपिएल पार्टिनिफ्राय जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं खालामनाय मोनसे सेरेमनियेल प्रग्राम खालामदों बेबायदि जयनिं सेरेमनिया बहुत जायगायाव बहुत दङ आसलते दिनै पिकनिकसो बियो बेवहाय जेन' 10-20 जन माखासे इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बेहाय सोफादों दा मथथे जोंनि बिपिएफ हान्जा हिसाबै फैगौ समफ्राव जोङो जयैनो मावलांनां गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जयैनो मावलांनांगौ होननानै जोङो बेहाय जयैनो सावरायदों आरो जोंनि थांखिया बेनो जे जायगायाव सान्थि लाखिनाय जायगायाव खौसेथि लाखिनाय आरो जायगानि उन्नति लाखिनाय बेनो जोंनि बिपिएफ हान्जानि आसल आदर्श बे आदर्श आरो नितिखौ लानानै जों बयबो मावलांनांगोन होनलायनानै जों बेवहाय जयैनो ओंखाम जानायनि सिगां बेखौ मोनसे सावरायमेल हिसाबै जोङो सावरायदों बाखि जेबो गैया फैगौ समाव जाहाथे बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीया जयैनो थालायनो हायो खौसेयै थालायनो हायो बा जायगायाव उन्नति खालामनो हायो बा जायगायाव सान्थि लाबोनो हायो बेनि थाखायबो जोङो बोरै खामानि मावनांगौ बेनि सायावबो जों सावरायदों बेखिनिखौ नोंथांमोनजों लोगोसे बे ओनसोलाव नुनो मोन्दों गोबां पिकनिक जानो रायजो राजाफोर फैदों मा बुंनो बियो पिकनिक स्पट गोबां गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसि पिकनिक जानो फैदों बयबो पिकनिक जाग्राफोरनिसिम आंनि बोसोर गोदाननि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय बयनिबो गोसोआव गोसोनि जिथु उद्देश्य बियो फिउचाराव जाहाथे जाफुंसार होनो हायो बेनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबबाय